चिरां आरो गसाइगावआव उन्दै बैसोआव हाबा खालामनाय गासै सा 18 फिसायफोरखौ पुलिसा हमदों। रायजोआव गुबुन गुबुन थावनिफोराव उन्दै बैसोआव जुलि खालामनाय हौवाफोरखौ हमनाय बायदिनो चिरांआवबो समबारखालि चिरां पुलिसा मोनानि समाव गासै सा 10 फिसायफोरखौ हमदों। बिनिनो बिजनी महकुमानि बिजनी थानायाव सानै, आमगुरि थानायाव सासे आरो फानबारि थानायाव सानै फिसायफोरखौ हमदों पुलिसा। बिजनी महकुमानि आमगुरि, फानबारि आरो बिजनी थानानि पुलिसा हमदों 7 फिसायफोरखौ। मख'नो गोनांदि आमगुरि पुलिसा भबानिपुरनि थागिबि इसाक आलीखौ हमनो मोन्दों। फानबारि पुलिसा आखिरुल इस्लाम आरो लाल चौहानखौ हमदों। बिनिनो आखिरुल इस्लामा 1 नं बगिदारानि थागिबि आरो लाल चौहाना 3 नं सिखाजरानि थागिबि। लोगोसे बिजनी पुलिसा 2 नं खोला माख्रानि थागिबि करिम आली आरो 1 नं दुंसियापारानि थागिबि मुक्तार आलीखौ हमदों। गुबुन फारसेथिं गसाइगाव पुलिसा महकुमानि गुबुन गुबुन जायगायाव सिग्रोमनाय हाबाफारि लानानै उन्दै बैसोआव हाबा लानाय सा 8 फिसायफोरखौ खायो। हमनो हानाय सुबुंफोरखौ गसाइगाव महकुमानि गुवाबारि गामिनि अरिदुल हक, जमशेद आली, आब्दुल हक, हावरियापेट गामिनि महरुद्दिन शेख, शाह आलम शेख, दिखियामारि गामिनि आबिदुल इस्लाम, मुसलमानपारा गामिनि मोहाम्मद हानिफ आली आरो खुमगुरि गामिनि थमसेर आली होननानै पुलिसा सिनायथियो। এই 200 টাকাটো আছে তাতে সিগুলোতে আছে কিবা মালাটা আছিল মালাটো সব পাই যাব আর কিবা এটো ঠিক আছে ওই স্যান্ডেলটা লই লও আর 200 টাকা অ্যাকশন Huh.